फैसानि गोनांथि जादोंमोननो नोंनो? औ नानि, हाथायाव थांनोसै एसे फैसा सर्ट जादोंमोन आरो। बाजै, आंनाव दाख्लैनि आरो साननैसोनि थांबाय थानायनि 500सो दंखायोमोन, लांजागौमोन। नांथ'ला दे, एसे लानानै फैबाय आङो। बोरायनानावसो बिदोंमोननो नोङो, बेबो गथ' आरो फैसायानो थायालै बेनावबो बाजै। माब्लाबा एसे थाबा होयो आङो, मा खालामजोबो गावसो मिन्थिसिगौ। जेबो नङा, ओरैनो 100-200सो दंदेरबावोबा बिथ'दोंमोन आरो आङो। आंबोलाय मिन्थिखागौना बेखौ गथ'खौ। ओमफ्राय नानि, दखानाव थांनो ओंखारबायानो नामा नोङो? औ बाजै, थांनानै फैनोसै। ओमफ्रायो ओंख्रिखौ आङो आलु भाजा एवबाय, ओमफ्राय दालिखौ ओरैनो रुनानै दोनबाय आङो। दे जाबाय, दा थाव सेरहोनोसै आङो। आरो दायो फैनायाव ना बाजै, आङो अमा बेदरखौनो एसे लाबोनोसै आङो, फवासेसो। आया, बेदरखौलाय मानो लाबोबावनोमोन, फैसा गैयाबा? जेबो नङा दे बाजै, दिनै खेबसेखौ लाबोनोसै दा एसे। दे बिदिबालाय। ओमफ्राय नानि, माब्लाबाथ' सानलायलाङो आङो, नोंबो सिख्ला, बेसेथो बिदि खस्थ' मावनानै जाबाय थानो न'? सोरबा नोंनि नोजोराव सेंग्रा मोजां दंबा नोंबो जुलिखौनो जादो दे। मोजां बुजिना न'खर मोनबा, मोजां फिसाइ मोनबाथ' आरो मा नांबावगौ? जुदि नोंहाबो सोरबा। बाजै, जोंनि न'खरनि हालोदाथ' आरो नोंबो मिन्थिखागौ माथो। न'खरनि हालोदा हरखाबैथ' सोलायखायाना नानि, लासै उनफोराव मोजांबो जालांनो हानाय। नाथाय नोंबोथ' थाबाय थानो हाया, आरो बेसेथो दुखु खस्थ' सहायनो न'? सम थानायावबो जुलि जाखायाबा। दाथ' नाय अखाफोर, मानो होनबा जोंनि न'खरावथ' दा आइबो गैला, आफाबो गैला। दा गिदिर हिसाबै आंनोल'सै। आं नोंनि बिबाजै बायदिल' नङा, आइ, आफा आरो नोंनि बिब' बायदियैबो सानो। औ बाजै, नाथाय एसे सम हो आंनो, हाबाखौ आं दानो बिब्दि सानथ'वाखै र'। दे बिदिबालाय, नाथाय आंबो दाथ' बुजायग्राबो गैला, बुंग्राबो गैला नालाय, आंनो नोंखौ बुंनाय नायबाय। जेन'बा सोरबा दङबालाय लाबोबानो जाबाय खेबसे। बिदिद्रायथ' गैया बाजै रावबो, दङब्ला आं नोंनो खिन्थाखागोन। दाथ' आं नोंसोरखौ गालांनो गोसो गैथ'थारा एसेबो। बेखायनो आंनि हाबानि खोथाखौनो दोनथ'दो दे बाजै। आङो नोंनि देनां हाबायावबो बारा इदिथ' हरनो हानाय नङा, नाथाय आङो आंनि मालाखौ दोनखादों। नांगौ जायोब्ला एसेबाबो आङो फैसा जगार खालामगोन दे। नोंनि मालाखौ बिब्दि सानना दे बाजै, बे खालि नोंनिल', मिन्थिबायना? औ खाफोर, फैसायाबो बहाथो जोंनाव जाब्रबनो, बेखायनो आं बेखौ थिना दोनबाय थाखादों दे, नोंनि थाखायनो। देनां इमारजेन्सि जायोब्ला आं बेखौनो फानगोन दे। बाजै, नांलाया आंनो। जुदि आं सोरबा सेंग्राखौ मोजां मोनगोन, आरो जुदि बे आंखौ लांनो गोसो ना, बे आंखौ ओरैनोबाबो खालियैबाबो लांनांगोन, जेबो मोनलाङाबाबो। धोन सम्फथि इदिथ' जोंना गैद्रायखाया, गैखायानोखा। बिनिफ्राय लांनो गोसोबा मालाय ओरैनोबाबो लांगोन, मोजां मोनोबा, नङा होनबा बाजै? नंगौ, थेवबो एसे मोनसे फिसाबाबोथ' माबा मोनसे हरनांगोन ना? नाङा बाजै, आं लाङा। गाव जुदि गनायना बिदिनो गनायनांगोन आंखौ। आरोबा आंखौनो मोनलांखागोन बियो, नङा होनबा? नंगौथ' र', थेवबो जाबाय दे, बे टपिकखौ बेयावनो दोनथ'नोसै बाजै। आंबो बै समखौ नेना थागोन दे, नों जेब्ला जुलि जागोन। नों दा थाब्लाथ' बेफोर खस्थ' दुखुखौनो जोङो एसेबां सहायनांनाय नङामोन दे, बुजिनाय मोनबा। थैनो होहाय बाजै, बिदाबाबो आंना खाथेर गैथारला दाना। नानि, बिब्दि बुंनाङा दे, जोंखौ माथो खेबसेबो गिदिंनानै नायहरफिनाखै बे आदाया। जुदि जोंखौ एसेबां सानोमोनबा बेनि थाखाय गाज्रि एकदम रावसो बुंनो लुगैयो आङो, गाज्रि रायनो लुगैसोयो आदाखौ। सैथारा आङो, मानो दे बे आंनि बिदा जानाय बेफोरबायदिया। वाव, नों जेरै फट'आव नुदोंमोन ना, बेबायदिनो लाइक सेम टु सेम खालै। सेम टु सेम नंगौना नङा बेखौथ' आं मिथिला, नाथाय नोंथ' बेखौबो मिथिखागौ जानांगौ, आंहा फिसालाबो दङ। औ, आन्टिया जेरैबायदि बुंदोंमोन ना, नों थिग बेबायदिनो। लोगोसेथ' आं मिथिखायो नोंहा जे सासे फिसाला दंखायो होननानै, अलंबार, राइट? औ, आइया जेब्ला नोंखौ खोन्थादोंमोन ना, आं सानखादोंमोन जे नोङो माबायदि मानसि जानांगौ दे, जाय मिथिखानानैबो सासे सेंग्रा जानानै नों आंखौ जुलि खालामनो नागिरबावदों, आंनि फिसालाखौबो गनायनो नागिरदों। आं नायनोसो नागिरदोंमोन माबायदि नों होननानै। दानि जुगाव गासिबो पसिबोल नङा होमबा? आरो मा सिख्ला मा हाबा जाखांनाय देनाय, बेफोर आंनि थाखाय जेबो मेटार खालामा। आङो नोंखौ फसायदों, आं आन्टिखौबो थारैनो बुंखादोंमोन। आरो नोङो फोथाय आंखौ, आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होआ। नाथाय थुलुंगा, नोंथ' माथो आंनिफ्रायबो साबसिन समायना सिख्लाखौनो लोगो मोनगोन। आरो थमा सौग्रावफेराखै नामा नोङो सिख्लाफोरजों? मानोलाय नों आं बायदिखौ फसायखो दे? आंनि आइनाथ' बिब्दिनोसै,
आंनि लाइफखौ साननानैनो बियो बुंबाय थाखायो नाथाय नों आंजों जुलि जानानै मा नोंनि लाइफआ बरबाद जाया नाय थुलुंगा आंनिफ्रायबो बेस्ट साबसिन सिख्लाखौनो नों लोगो मोनगोन जुलिबो जानो हागोन आरामसे नाथाय नों मा सानबावनाङा नामा बिनि फारसे जे आंजों जुलि जानायखौ लानानै गाबोन समफोर हमनानै ला नों जुलियानो जाबाय दे आंजों नोङो उनाव फस्थायनानै बिदिनो बायदिसिना सानफ्लाङोबा बिदिबो नंद्राया जे आङो रावबो सिख्लाखौनो लोगो मोनफेराखै सौग्रावफेराखै बा आंनि गार्लफ्रेन्ड गैया दङमोन सासे नायल' जाल'ना थायो बेयो मा खालामखो आंखौ थखा होनानै थांदों बै समनिफ्रायनो आङो बेबायदि लाभ ट्रु लाभ माबा माबि बेफोराव जेबो माने बिसासानो गैला आंना नाथाय जेब्ला आन्थिया नोंनि बागै खिन्थाबाय देयादाबो खिन्थाबाय आङो सानबाय खि खेबसे नोंखौ लोगो हमखानांगोन फनावथ' रायलायनो सानदोंमोन नाथाय डाइरेक्ट फेस टु फेस रायलायफैनायखौनो साबसिन सानबाय आङो नङा होमबा माथो जानोना आं जेबो प्रब्लेम मोनला जायखिजाया आं नोंखौ फसायबायना हाय माबायदि सेंग्रा जाखो दे बे आंखौ फिसाला सासे दं होननानैबो जुलि खालामनो नागिरबाय थाबाय अब्लाबो थुलुंगा बे नोंनि लाइफनि खोथाना आंनि लाइफनि खोथाखायनोथ' आङो मोजाङैनो साननानै 100 बाराव 99%खौनो सानखाबाय आङो 1%खौ नोंनि थाखाय दोनबाय आं जायखि नों सोरनिबा बिबाजै जाफ्रामनायानो जाया मानो थेवबो आं बिबाजैखौ लाबाबो जेबो मोनला आरो दा आंनि थाखाय हिनजाव जाबानो जाबाय आरो ना बेजोंनो गोजोन संसार जालांसिगोन आङो थेवबो माबोरै बेबायदि नोङो नाय सना नोंखौनो आं आंनि जिउनि खालामनो सानखाबाय लोगोरि आरो जेबो टेनसन लानाङा नोङो नोंनि फिसालाखौबो आं माने बिफानि मुं होगोन बेखौ गावनि फिसा बायदि अनगोन आरो ना नों टेनसन लानांगौ गैया माबायदि सेंग्रा जामारखो दे दा नोंल' बुंदो नों मा सानमारदों बुजियासै होनबा मालाय जोंखौ एसेबो नायफिननो गोसो जाथारला बियो थैबायसो खोमा ने बाजै जोङो बिनि थाखाय आरो बेबो जोंनि थाखाय थैबायानो सानना लाखाबाय आंथ' मानो होनबा बिदि बिदा थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन नोंनि लाइफखौबो सिगां संसार जानायखौ बरबाद खालामबाय दा गावनि संसारखौबो बरबाद खालामनानै लाबाय मा मोनखो गावहाबो माबोरै खुसियाव थानो हाहैखो बियो बबाव मोनथिला दे थाथोंसैलै नानि आंनि खाफालावनो बेनोसै दुखु खस्थ' लेलेनाय दे बाजै नोंबो बेखौ साननो नांला आदाखौ मिथिबायना आरो बेखौ जेबो आसा खालामनांला मानसियानो बिदिनो खासै बे गाज्रि महा गाज्रि बेखौनो जोंहा रानियाबो नोंखौसो बायदिसिना दायोबावो बिदियानो गाज्रि जोंना बयनिबो गोसोआ समान नङाना नानि नोंनि बायदि गोसो जानायमोनबाथ' दा बेबो बुजिसिगौमोन दे थाथोंसै नोंहा दा थांनायाव लेट जागोन थुदो थांनोबा थांदो औ दे बाजै होमबालाय नंमारगौ दे बे जोंदावा आंखौ एसेबो सानखायाखै माबोरै दे बहाय सोरजों एसेबां खुसि थाहैनो हाखो बियो मानसियानो मा खालामनानै बहा थाखुमाहैनानै दं दे जोंहाबो रानि अखाफोरा दा जुलि जानायानो साबसिनसै बिसोरथो बिदि खस्थ' मावनानै जाबाय थानो दे आंनाथ' दे आं खस्थ' जाबाबो दा जेबोखौनो मोननो रोंला देनां नानिनि जुलियाव हाथाराबाबो आंनि गोदोनानि मालाखौनो गोदानै दाहोफिनसै नङाबा बेखौनो माबानानै फाननानै आं माबा मोनसे बायनोसै नानिनो माथो खालामबावनो आंनोथ' बेफोरनि गोनांथियानो गैखाला आइया गोदो आंनो होनायमोन बे सनियाबो थिनानैल' दोनबाय थाथ'नोसै आरोना नांगौ जाथारोबा बेखौनो माबा मोनसे साननोसै आमाया जा मोजांलै आंनो 1000 मानि फैसा होबावबायसो गस्ला बायनानै लानो थाखाय आंथ' दांफेरनोनो मोनाखैमोनलै बेबायदि फैसाखौ एफा बुरजा खेबसेनो नाथाय आं बिनिफ्रायनो फैसाखौ एसे दोनबावगोन जमा खालामदोंना आंबो देनां न'आव थांबा फैसाखौ एसे जमा बुरजा लांफानो हानायनिलै जोंना आबैनावथ' बिदि फैसा थायाना आङो ना गस्लाखौ गांसेल' बायगोनलै ओमफ्राय माखासेखौ सोनानै दोनगोन आं बेयाव आंनि फैसा सोग्रा बक्सआव आङो दिगन्थ'मोनजों थांफानोसैलै दा हाथायाव दिनै थांगोन बुंखादोंथ' निजाम औ आनै दानो हाथायावबो थांगोननो नोङो ओमफ्राय बे खामानि एसे दंबावोमोन बन थिखोनांगौमोन ओमफ्राय बासना सुबाय औ आनै सुबाय आङो हाबाब न' सिंनिफ्राय रायलायहरबाय थानोसै ओंखारबोला नों गथ' आखायाव फैसा आनै आनै बेलाय हो खामानिफोरखौ गारना आयु फैसा दांनो मोननायखाय मा फैसाल' दांबाय थानोसै नोङो बेबायदिनो फैसा दांफेरनो मोनिया फैसा मोनबाथाय जि खामानिफोरखौनो बावगारलायो दा बिमाया होबाय नालाय दा नोंहा खामानिखौ मावनो बादोलाय बायालै आनै आंथ' हाथायाव थांनो नागिरनायखायसो आङो दोन मोनथिखायो आङो बे खामानिफ्रा नोंनि नोम्बैया मावफैगोन नोंनो मावखालाङाबा मोनाबोलायगोन दायो लोगोफोरजों थांनो मोन्दों होननानै मोनथिखानि जों दाव थाबोलाबायनाङा जेराव मेराव हाबफैलाबायनाङा हाथायाव थांनालाय हाथायावल' डाइरेक्ट सिदा थांनानै फैफिन आरो दा फैनायाव अमा बेदर लाबोफा
मा बेदर जागोन दे आनै बिनिफ्राय रोजासे मानि होदों नङा होमबा नोमाया बे 500आ लाबो आंनो 500आ लाबो 500ल' लानानै थां मा आनै आमायाथ' आंनोसो होदों औ नोमाय होबालाय मा नों आरो दान फैसाखौ लांगोन बाहायजोबगोन नांगौबा आंनावनो लाखिथ'गोन आङो दे जेबो नङा नङाबा नों बाहायफ्लांगोन ना आरो गस्लाखौलाय मा गाननो गैथारिनो दङआनो माथो दे गांसेल' लानानै फै 500आ आंनो हर 500ल' लानानै थां मैथाखौबो एसे खा दा अमा बेदरजों जानांगौ आं दा ओंखामल' संगोन ओंख्रिल' संगोन बेदरा लानानै फै मैथाया खा आरो बासना सुलां बन एसे थिखोनांगौ बेखौबो थिखोलां एथबां खामानि होमबाथ' आङो दा लेटसो जाबावगोन माथो हाथाय थांनायाव 500खौबो लाखिथ'नोसो नागिरबाय आनैया आंथ' दोननोसो नागिरदोंमोन नै नोंथ' आरो स्कुल होनबाय थायोना बिमाया जेब्ला स्कुलखौ रायलायना होगोन अब्ला नोङो मा स्कुलाव थांबाबो फैसा बिबाय थागोन नङा होमबा बेनिफ्रायनो हरगोन आं लासै लासै दोनै मिथिबाय नोमाया फैसा होबानो आंनो एसे दोननो हो नोंथ' रोंनाय नङा नाङा दे आनै आंनो दोननो रोंखायो दोननो रोङो दा दोननो रोङो होननानै नों खोमानानै लानो बा बाहायजोबनो बेफोरबायदिबाथ' नों मा फैसा माबानो हानो आखायाव लानो हानो दे फैसा मोनदों होनबानो दानो बाहायफ्रांखागोन नोंसोरथ' जेनेबा दा आंनोबो मोनफिला नालाय बिदि ए दा थांनोसैबा होलां आंनो ओमफ्राय आनै आं मा बिरफुंनि साइकेलखौ लांथ'नो हागोन देरहामोनजोंनो थां नोङो अबावबा नोङो पामसारसो खालामबोलाबायगोन दानो गाज्रि मोनगोन बेनो सालायनो रोंगोन ना रोङा माबायदिबा सालायगोन बिसास गैया बिफाया मालाय खथ' अननानैसो बायना होनाय दे होमबालाय आनै आबैया आंखौ बिदि एथ' थिनथारामोनलै ओमफ्रायथ' जा बोरैबा आनैया ओहो ओमफ्राय आं फैसाखौ होनो हानाय नङालै आनैनो आनैया अबेबा गावनो बाहायफ्राङोबा फैसाखौ आंनो दोनना लागोनलै आं होथ'लादां आनैनो आमाया अबेबा आंनोसो होखादोंमोन आं मानो दोननो होनो दे आंनि फैसाखौलाय माबोरै जाखोलै ओमफ्राय बेसेबां दाम होदों नोंनालाय खामानिया जाबोबायलै ओमफ्राय एसे आंनोबो होनांगोन दे आरो बुदबक होजायो नामा आं नोंनो एसे होगोन आङो रोजासे ए बुस्थुखौ आं लांदों आं सोंहैदों आं बहाय फैसाखौ लानानै फैदों दामफोरखौ आं रायलायदों आरो नों आंनो रोजासेल' होनो होद बिदिबा हैफिनसैलां आया बेखायनो आं नोंखौ माबा देरनो बादोंमोन लाफादेरनो नाथाय नोंखौ आङो बेफोराव एक्सपार्टखाय नोंखौ बुंबाय आङो बिनि सायाव लोगोसे नोंनि नोम्बाजेनबो खोन्थाजागोनलै आंजों नों सनाखौ इदि खालामनानै बेयाव लांनानै बेबायदि फानहैदों होननानै खोन्थाजागोन आया मासेबां दुगालै नोङो दे होमबा आं नोंनो 2000 होगोन दे जानाय नङा आंनो नांगौ 5000 मोनबानो फिक्स खालामदो हे 5000 ओइ साला स्वाट बिसिबां मोनदों मोननायाथ' ओमफ्राय नोंसो आंनो 5000 मानि लाबा आंनाव मा थागोन फुरा 90%आनो थागोन नोंनाव आरो माथोबाव दामखौथ' मोनदोंना एसे मोजाङैनो मालायाबो एकदम मोजांथारमोन ना माला होनबाय थाना दे आरो खुगाखौ एकदम बन्द लाखिखा बाजैया बेखौ एकदम खबरबो मोननाङा होमबाथ' 5000 जाबायना दे लाबानो जाबाय लाबो फैसाया औ आसोल फैसाया फैसाया आयु मोजाङानो बाजैनि मालाजों फैसा मोननाया आयु फैसा मोननाया आं जोबोद खुसिखा बेफोरबायदि फैसा दांनो मोनबा आखाइखौनो गुदुं मोनलायखायो एफाबां फैसा आयु जागोन दे आंहा आंनि कमिसनखौ लाखाबाय अरे बा ग्रेट उरायना बे बाजैनि मालाखौ फाइनालि फाननानै नों फैसा मोनमारबाय नुबायना फैसानि बेबस्था आं जेरैखि जायाबाबो खालामखायो बेजों आंहा साननै सानथामसो सप्तासेसो एस जासिगोन लाखि माय बय बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय नोंखौ खबरा बोरैलै दङलै सार गेजेरावनो दंथ'यो भेरि गुड मोजाङैनो जाखानांगौ नङा होमबा जोंजों थाबाथ' आरो बांसिनसो मोजां जाबावगोन नोंना औ सार नाथाय नोंसोरबो आरो आंखौ बुंबायना बेखायनो दे बेफोरथ' ओमफ्राय न'आवथ' नों जि गोबाव थाबाय बाखि हाग्रायाव थानाय खामानिफोरखौ बावखो ना माखो ना गासिबो थिगैनो दङ सार मेगन मेसिबनानै दाबो आंनि निसानाया थिगैनो दङ वाव बेफोरबायदिनो खोनानो मोनबा आंनि गोसोआ खुसि जायो मिथिगौ ना बेसेबा गोजोनो आं जे आंनि मानसिया गावनि रोंनायफोरखौ बावाखै बेनिफ्राय मोनसे फिसा खामानि दङ आरोखि ना नोंथ' दिनैनि खामानिखौ मावबाय बुस्थुफोरखौबो लाबोनो हाखाबाय दा औ सार एसे प्रब्लेम जादोंमोन ओमफ्राय दाख्लै हलिबोमोन ना बेखायनो जायासै दा जेनथेन लाबोनो हाबाय दे रावबो सेक खालामखायाखै नुबायना जोंनि 2 नम्बरनि खामानिखौ बेफोरबायदिनो नर्माल जानानै मावोबा रावबो हमनो हानाय नङा आरो जों लासै लासै मालामाल जाबाय थागोन नोंबो आरो बिदिनो मावबाय थायोबा नोंनि मोननांगौखौ नों मोनबाय थागोन टेनसन दाला जागोन दे सार दे होमबा नोंनि खामानिया जाबाय नालाय दा मोनसे खामानिखौ एनै खोन्थासिगोन मा खामानिमोनलाय सार खामानिखौ एसे बुजायना होदो लाखिनो जागोन बस जोंनि खामानियाथ' जोबनो थांखाया नङा होमबा गोदान ओंखारबायानो थाखायो बेखायनो नोंबो मोजां गोसो होनानैल' मावबानो जाबाय दे बाखि टेनसन गैया नों न'आव थाब्लाबो अके सार
आदसा खामानिया मामोनलाय? मोनसे मालखौ बिनिफ्राय बैसिम लांनांगौ दोनहैनांगौ। दाथ' दोनहैनायनि खामानिया नोंनिसो लाखि। मोजाङै दोनहैबानो जाबाय। सारनि सासे सिनायनाय दं। बेहायनो बिस्रानाव एड्रेसखौ हरगोन। नों बेहाय थांनानै दोनहैबानो जाबाय दे। अके, जागोन। गावथारनाय बुथारनाय बेफोरबायदि 2 नाम्बारनि खामानि, माल लांलाय लाबोलाय बायदिसिना, बेफोरनिफ्राय आंबो गोजानाव थानोबो लुगैलायलाङो। माब्लाबाथ' सोरखौबा किडनेप खालामनाय, बिसिनि खामानियानो जोबनो थाङालै। बेफोरबायदि मावनानैनो बिसोर मालामाल जाबाय दं आरोना। नाथाय मा लाब, सानसेयानो गैया। माब्लादि मा हमजागोन सोर फात्ता मोनो दे। आंबोथ' बावखायाखै, बोरै बावनोब्रा। नोंसोरनो आंखौ बावहोखायाबा आंनि खामानिखौ आं बोरै बावनो दे। आया सेस अखायाबो। आंलाय जि दुगिनो नांला दे, आं हारसिंनो फैगोन होनना बुंबाय। बेहा मालाय बयफ्रेन्डजों ब्लड बाय। दाना नै आंहा दुगि जानायनि मजाया मोनबायना। अखायासो नै थाइफ्रिना होबायना, बिबा आरो जोर हागोन ना मा हागोन। न'आव थाबाथ' अखाया हाजारखि जोरानो हाया मानो आंनि थाखाय मोजांसोमोन। फारसेथिं आयाबो फन हरबाय दङ माबा जेसेनो अखा बोथोरा गाज्रि बेहाबो सिन्थाया बारायलायबायदां। आरोबा फिसाजोआ एसे बाहेरायाव दङना, जाबाय आरो बेना। सोर नोंलाय? आङो बैयो नोंनि थाखाय जम राजाजों खम नङा। नाथाय मा नांगौ नोंनो आंनिफ्रायलाय? आरो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनो नागिरदों? सिरि लाबो नोंनि बै आखाइनि बेगा, गोख्रै आंनो लाबो। नाङा। जुदि नों बेखौ लानानै थाङोबा आंनि फिसाजोनि हाबाया मा जागोन? आं नोंनो बेखौ हरनो हानाय नङा। अब्लालाय मा, नों गोजौआव थांनो गोसो ना फिसाजोनि हाबा खालामनो गोसो? नाथाय नों मानो बेफोरबायदि खालामनो नागिरदों आंखौ? आं बुंदों बे आखाइनि बेगा गोख्रै आंनो हर। नङा, आं हरनो हानाय नङा बेखौ। आरोथ' सोर नोङो? आं सोर बेखौ नांजानाङा। बेखायनो जिउआव बांद्राय सुथुरबो खालामनानै दाला। नोंनि सुथुर दङथ', बै सुथुरनि गेजेरावनो साननानै ला सोरबा सासे। अन्नानै आंखौ बिब्दि दा खालाम। बे मानसिखौथ' आं बसनिफ्राय अर्डार मोनदोंमोन बिनि बेगखौ लानानै थांनो थाखाय। बेथ' माथो थुनथुनि गारां बायदिसो खोनाबायलै आङो। लामा सामा सोरखौ धमखायदोंलै बियो? ओइ सोरलै नों? आं बुंदों सोर नोङो? मानसिखौलाय सुथारनोसो नागिरदों ना मादों बिलाय? सिखाव! आयु, दानि जुगा खोलि जुगहाय मा। हनै लामा सामायाव सुनसान लामा नुनाय लोगो लोगो मानसिखौ बेफोरबायदि दम होयै बुथारनो नागिरदों लैजा गैया थैनो रोङिफ्रा। सोर सिखावलै बे दाखु? आंखौ हगार।